नोंसिना रिमिनाया गाबदों बेमारि जादों मेडिकेलावसो दङ सेलेन लागासिनो मानो सेलेन लादों लोमजादों मानो लोमजादों माबा इउरिन प्रब्लेम जादों ओमफ्राय नों खैदिन खियाखै नोंलाय सानबा खियाखैमोन ओमफ्राय मैयासो खिदों माने बेमार जादों आरो मानो प्रब्लेम जादों इउरिनेल माबा दै लोंनो थाखाय ओमफ्राय माबा मा होनोमोनलाय इउरिना क्लियार जायैनि थाखाय दैबो लोंथारानो आंखौ मा होनोमोनलाय प्रे खालामहरथाब होननायनि फैसाबो बिराद थांसिगोन प्राइभेटआवसो नायजादोंना दानो ब्लाड टेस्टआवनो 3000 थांखाबाय आरो मुलि दङ ओमफ्राय सेलाइनानो गंसेयावहाय 1200 सप्तासे होनांगौ बेखारि जासिगोन डनेसन दा दङ आङो प्राइभेट फार्मासियावहाय आं सन'ग्राफि खालामग्रोदोंमोन फार्स्टआवहाय ओमफ्राय बिनि उनावहाय आंखौ बिदि ट्रिटमेन्ट होबाय सप्तासे सेलेन लानांगौनो ओमफ्राय दा लागासिनो आरो सेलेन दाथ' उनावहाय फैसाथ' बिराद थांसिगोन एसे थांसिगोनानो दा ब्लाड टेस्टआवनो 3100 ओमफ्रायो सेलेन मोनसेयावहाय माबा मा होनोमोनलाय आंनि मास्कखौ माबाफोरलाय सेलेन मोनसेयावहाय 1200 ओमफ्राय सप्तासे होनांगौ 1200 बेसेबां थांगोन आरो मुलि दङ ओमफ्राय सन'ग्राफियावबो 1400 लाबाय प्राइभेटआवसो नायजादोंमोन नालाय ओमफ्राय दा नोंथांमोना एसे अनोब्ला आंनोहाय अननानै डनेसन हरबानो जाबाय आंना खिन्थु देहाया फ्रादैनो दङ बे सिंनि माने इन्टारनेल प्रब्लेम जादों आरोना बेनो इउरिन प्रब्लेम ओमफ्राय माने टयलेटनि प्रब्लेम आरो खिनाय प्रब्लेम दा आङो एसे थाबैनो नायजाफैनायगासिनो नङाबा थाबैनो नायजायाबा बिदिनो नर्मेल होनानै थानाय मोनबा बेनो अन्थाइनि महर लागौमोन आरोना बेबायदिनो नोंथांमोनाबो सोरबा प्रब्लेम मोनदोंबा थाबनो नायजाखाबानो जाबाय लोगोसे आङो खिया सानबा जाबायमोन मैयासो खिदों ओमफ्राय खिखांनायनि उनावहाय बिराद उदैया बोरैबा मेराय साबाय थादोंमोन आरोना मैया ओमफ्राय दिनै नायजाफैबाय सन'ग्राफि खालामफैबाय मुलिखौ माबायदि हरदों इमान बुरजा जेखौबो गारा नामा जाजाबाबो प्राइभेटनिफ्रायसो लाबोजोबनायलै मुलिफ्रानो मुलियावहाय 2800 बेखौ जाजोबनांगौबा थैखादो ओरैनो मुलि जानो बाखायो आङो बेबो सानसेयाव खनसे खननै बिदिल' नङा बबेखौ मादि जानांगौथाय मुलिया बिदि फिसा जानांगौ होमबासो जानो हायो आङो गिदिरबाथाय आंना गफिन नागिरबाय मानसिखौ नायनो मोनला नामा Sanba.
एफा गिदिर जानांगौआ आंना गफिन खाथिगोन आं मिथिखाला गफिनगोन इयो सयथिबो मोनायावनो खैथा जानांगौ आयु नै मोनसेया माबा नै गलायलायनाय मोनसेया गलायलायनाय नै आंजों गनाय नङा इमान गिदिर गिदिर मुलि जानो आं हाया गफिन नागिरो ओंखायनो लोमजानो बायोला आं दैयानो जाखांजोब्बाय लोंखांजोब्बाय आंनाव प्रब्लेमफोर नुजाथिनाया जाबाय इउरिन प्रब्लेम हिमोग्ल'बिन खम जादों आरो हिमोग्ल'बिन खम जानायनि थाखायनो पिरियडआ एसे गेप जानाय बायदि जादों ओमफ्राय जन्डिस जादों ओमफ्राय मा होनो बेखौ खिनाया प्रब्लेम जादों दै जमा जादों ओमफ्राय दै खम लोंनाय आरो दै खम लोंनायनि थाखाय माने इउरिना साफा जायाखै बेफोरनो जादों आरोना डक्टरा जेबो सिन्था खालामनो होआखै आंनो जिहेतु सप्तासेनि सानबानि माबा होदों आरो सानबायावहाय एसे मोजां माबायावहाय फैगोन बेखौ होनहरदों आरो ओमफ्राय मुलि हरनाया मास मोनथामनि हरदों मुलिखौहाय अब्ला दिनैनि भिडिअखौ फोजोबनोसै बाय बाय